Zubin kakek kena. Ayo. Nih tinggal tanggasin aja, tinggal itu pernah sih tuh. Komen ada. Ini pura kitchen tangkane na, edit ada tangkane nih. Nuzul bang ngari bidik sebenarnya. Jadi bukan para sedang sebenarnya. Sana rumah mana? Dari situ kasih. Sana pernah tinggal kita. Mal goder khana hai tu. Kum si itla dia na? Khana la. Dan se mane. Mai grang. Azadi jaita. Koi bagan kalam bodoh situ sentak ya. Be doi ni sih. I think itu akan I think right. Jadi tuh akhir nada kasih nih. Boleh kasih na. Ini mana jadi bahasa ini. Yusuf benar na. Sektor ni fly. Nanti. Sana yang pernah sebiar. Ini menteri muzang jatuh karena ekdom pura komplit kalam bas kan dah ada sini ada benar belas sih sebenarnya. Nanti video khusus tu sana ada lagi per. Channel muzang untuk like share kau yang fan dabau. Miteni Bhandar. Meeting gue. Jangan badi nih meeting bisa sampai ada meeting.
बर'नि ट्रेडिसनेल बेफोरो ओमफ्राय थिं जेखाइ खबाइ ट्रेडिसनेला जेखाइ खबाइ थिं ब्रिज बानायदों ओइ नोंसोर उल्टा साइड थांदोलै थाङा इथिंसो जोंनिया उल्टा साइड थांनाङालै थांनाय फैनाय दं जोङो नै Đi về Dia mana? Kamu Be Gwalino. Gwalino. Oमफ्राय बियो? Be Khamsali. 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 Oh. Idagra. बेफोर थानाय न' न'? आरो बेफोर सोब थानाय गोजा ओइ माइ जाहानि माइ बाख्रि। माइ बाख्रि इयो? नैबे जाहा मोजाङै बाथौसालि। सिटान बोराय बाथौनि। आरो बैथिं बैयो बे माबा बै जाहा बै जैग' सावो। बेयाव जैग' सावग्रा जैग' सावग्रा? अमा दोनग्रा? अमाया दा बाहेरायाव थांथ'दों। आदारजों थांदो? नङा ओइ दुगैनो थांदो। ओमफ्राय बे जोंनिया माबा? आरो बे जिगाब माइहुं। जिगाब माइहुं ओमफ्राय बे मोनसेया? बेफोरो गय बागान। आरो जिरायनाय। बै ओरैनो थानाय आरो न'? बै मोनसेया? बारहावा जानाय। नैबे सराइघाट दलं। आरो बै सिङाव बिराद दै फैयो। मोजां नायस। नै बेखौ पाहारनि सिजन माबाना दोनदो आरो बिथिं नै एकदम नै बिथिं गोजाखा बिथिं गासैबो ओरैनो बे बेलेग एक्सट्रा मोनसे स्टेज आरो जेनेबा बेयाव मोनसे जागोन ना सबथिं जाबाय थाखागोन आर'नाइ हटेल बाजै हटेला इखिनिथिं दंलै बेगनि भान्डार सोरनाफोर बेग नांगौबा लांफैनाय मोजां बेग दङ इयाव जोंनि बाहेरनि दुकाना मेन दुकाना बैथिंगालि गोजा बे भितरनि बाहेरनि आइथिंगालि दङ जिमान बाहेरनि दुकान आइथिंगालि दङ दा जाथ'वाखै आरो ना जागोनसो मोनानिफ्राय सुरु जाजोबगोन आरो सोबानो मोनायाव आरो बेसेबांबा मानसि जागोन दानो जाहांनाय माहाय जाहांबोसो Mana sih sabi yo? Boroni biha bodo bako bawajen bay. Tingmen kita kita kan. Enggak ting fry habna ya. Boroni biha pentra pemua. Dingkasih sakwari dong seperti sop. Gede furni dong tuh yo. Zaman sejagun. Yang mas baru jenis sudah. Nah, बैफोर सब धारानि माबा सावगारि माबा जोबनाय आरो
लाइटआ फैनानै CM सारा फैनानै बेयाव जिरायगोन इसोरनि मिटिं जागोन आरो बेयाव CM सारनि